आबौसान मा नुखो आंलाय बेफोरखौलाय नोङो बे हिनजावखौ बेहाय जोंनाव लाबोदों? आबौ एसेबां जाथाय जानायनि उनावबो नों बेखौ बोरै जोंनाव लाबोनो हाखो? आबासान नों जेरैबायदि बेखौ दा जोंनाव लाबोदों बेबायदिनो थिनहरफिनदो दानो। न'आव मानसि फैनायखौ मानो बेबायदि बुंनांगौ जाखो? माबा समाथ' बेनो बे थाबाय थायाना। आबै नोंसोरो गोरोन्थि बुजिबायदां, नाथाय आंखौ गाज्रि दामोन नोंसोर बेयाव फैनायखौ। नोंबो सासे सुनि हिनजावसो, बेखायनो आंनि आबौनि जिउआव बारे बारे फैनानै एकदम जारलाल' लाबोयो। मानो फैबावदों नोंलाय बेवहायलाय? मा लांफैनो फैदों नोङो बेवहाय? बेनिख्रुइबो बांसिन मा रिस्थायै फैबावखो बेवलाय? होद जेबो द्रामा खालामथ'नांलालै आयै। आबौ नों द्रामासो नुबावबाय बिदिबा हा? जों नोंनि मोजांनि थाखाय बुंबाबो नोंथ' माथो मोनसेनिफ्राय मोनसे खालामनानै लायोहाय। हा लाबोनो बे थुनथुलि आबैखौलाय लाबोफिनबालाय माथो जायोमोन? नोंसोर मानो रागा जोंदों आंनि आइखौ? आबै बेहाय आंनि फिसाला दं, बिनि थाखायसो आं फैदों। फिसालानि थाखाय फैदों होननानै उनाव आरो जोंखौ डिस्टार्ब खालाम नोङो। नुबायना नोंसोरो बाथ्राखौनो बबेनिफ्रायबा बबेथिंबासो लांखाबायलै। आबै आयै नोंसोर एसेबां साननो नाङा दे। जास्ट फैदोंल'सो दा सनायालाय, आरो गावनि फिसाला दंखायो जेराव बेहाय। ओहो आबा जानाय नङा, दानो थिनहर बिखौ। जेरैबायदि फैदों दानो थांफिन सना। थांगोन ब्रायै थांगोन, मानो इसेबां बुंखो नोंसोरो बाथ्राखौलाय? नै बिहामजो, बे आबौ साना गावनो मुसिबतखौ प्रब्लेमखौ लानानै फैयोहाय न'आव। बेबायदि हिनजावनो जोङो बेहाय जेबो जायगा होनो हाया आयै। जेरैखि जायाबाबो बेखौ जों थानो होनो हानाय नङा बे न'आव। फिसालायाथ' फैबाय, नाथाय बिमाखौ जों बिदि फैहोनो हानाय नङा। आबौ जाय मानसिया मैया दाख्लैसो नोंनि थाखाय गाज्रिमोन, दिनै आरो नों बेखौ मोजां बायदियै न'आव लानानैसो फैबावबाय। आं बुंबायना आबा सानो ओंखारलांहो बेखौ दानो। थाङा आयै सनाया थांथ'वा, आरो फिसालानि थाखायसो फैदोंना, थांगोन मालाय। आरो प्लिज जेबो द्रामा दा खालामथ'सै बुंखाबायना आङो, सिरि थादो नोंसोरो। सान बिदिबा आं थांनोसै। आयैजों दानो थांगोन आबा, आरो आंथ' फैखाबायना दायो। सना दे नोङो रुम सिङाव थांदो। नाथाय सान आङो थांनोसैबो दां। जेबो नङा, बिसोरखौ नों जेबो दासान। आरोलाय नोंलाय बेयाव थाबाय थाखायाना, बेखौनो बिसोरो बेफोरबायदि जानला मोनला सानबालाय बोरै जानो? थेवबो नोंथ'लाय रायलायगोन ना जिरायनानै, बेखौलाय आरो मा? मा एसे खालि नोंलाय? जेखौ बादा होयो बेखौ नों मानो लानो नागिरा फालाय? मा एसे उख्रा जालांखो बेलाय आयै? बिहामजो जेसेनो बुंगोन रासिनसो देखायगोन माथो बेलाय। बेनिख्रुइ साबसिन बे आबै थुनथुलिखौनो मोजां बुजायो होनलाय लाबोबानो जायोमोन ना। एसेबां मानि लाबोनो गोसोबा नंनायनि नङिनि बे खेंख्रिखौसो सोफैबावबाय न'आव। बेनोथ' जाहैबाय बिमा, बेफोरबायदिजोंलाय बोरै जानो? न'खराव गन्दगलखौल' लुबैयो नालाय। बे आबौ सानाबो बोरैबा जाथारबाय मानसियानो गथ'आ। मा जाखो बुंनोनो हालाहाय बे गथ'खौ आङो आयै। बिमा बिफा गेदेरनि बुंनाय जेबोखौनो लानो नागिरला। नंगौथ' र', बेफोरबायदियावनो गावनो गाब्र'यो। लक्ष्मण आङो माबा खामानिनि थाखाय बेहायसो फैबाय। अखाफोर बिनानाव? बाजै दसे दे रायलायनाया दोनथ'दो। आङो औ बाजै र'। लक्ष्मण आं नोंनो दायो हरनोसै दे, थाथ' होमबा। सोरनो फन हरदोंमोन? न'आव? नङा बाजै, न'आव नङा, सासे लोगोजोंसो रायलायदोंमोन। दे रायलायबानो जाबाय दायो। ओमफ्राय फ्रेस जादो, ओंखाम खुरनोसै आङो। ओंखाम जाखांनानै दसे रेस्ट लाबावदो। दे बाजै, आदाया दाबो सफैयाखै? नोंदाया फैनायाव एसे लेट जायो, आरो बिदिनो खामानियावसो थाङो नालाय, एखनबा बांसिनानो लेटै फैखायो बियो न'आव। जेबो नङा, जों जाग्रोगोन। दे होमबालाय। ओमफ्राय माबा बाजै, बे रुमना चार्ज होबाबो जायाखै मानोबा? बे रुमावहाय चार्ज होनाया एसे प्रब्लेम जायो। बाखि लाइटआथ' थिगैनो, नाथाय चार्ज होग्रायासो एसे उसुबिदा जायो नालाय। नोङो बै मोनसे रुमाव हैनो हागोन। माने फनाबो बारा चार्ज गैलामोन नालाय, दायो न'आवबो फन खालामनांगौ। दसे हैनोसै आं बिदिबा। दे जागोन दे, होबानो जाबाय। बिदिबा आं ओंखाम खुरैनोसै, मोनखाजोब्बाय, जाखादो। ओमफ्राय जेबो उसुबिदाथ' मोनबावाखैना दाबो सोंबावबाय आङो। बाजै जेबो उसुबिदा मोनथ'वाखै र'। बेनियानो मोजां, आरोबा बेनो नोंनि लाइफ जाखासिगोनबालाय। हो? बेनो आंनि लाइफ? नङा, माने दा नोङो बेहाय गोदान जार्नि खालामनो थांगासिनो नङा होमबा? गोदान लाइफ बायदियानो जाबाय नोंनि। औ बेथ' नंगौ र' बाजै। उनाव रायलायबाय थानोसै दे, रायलायफ्लांबाय थायो आंबो। आंहा बिदि रायलायग्रा थाबासो मोजां नाङो, नङाबाथाय बरिंसो मोनो। न'आवबो आरो मावलु मावला खामानिबो मावबाय थायोना। ओरैनो थाबाय थाबाथाय उन्दुनोसो ओंखारो मानोबा आङो।
जागोन दे बेहायबो नोङो मावनो हागोन गोसोबायदि बाजैया जोबोद मोजांलै गावनि असेबायदि खालामनो नागिरखायो रायलायनायफोराबो सान नोंसिना फेमिलिया जोबोद रागा जोंबाय न' आं फैनायखौ बिदिद्राय नङालै सना माने सिगाङाव जि जालांबाय नालाय बेखायनो बेफोरखौनो साननानै बिसोरो रागा जोंबाय थायो र' बेनोथ' आरो नाथाय नों टेनसन दाला आङो आबाखौ लानानै जों न'आव थांनोसै बाखिथ' आरो नोङो आंखौ निमाहा होनानै जोबोद माने नोंनिसिम गोजोननाय थाबाय आंबो हमनो हाबाय आंनि दायखौ माने आंनि गोरोन्थिखौ नों नोंनि दाय गोरोन्थिखौ मोनथि मोनबाय बुजिबाय बेनो जाबायना अलंबारखौबोथ' साननो नांगोन सना मानो होनबा बेबो गावनि बिमाखौ नागिरबाय थायोना औ सान थारैनो आरो अलंबारखौ नों जोबोद मोजाङै लाखिदों आं गैयियाव बेबायदि अननाय खालि बिफायाल'सो होनो हाखागोन अलंबारा जोबोद खुसि थारैनो नोंजों जाखिनि सम अलंबारा आंजों दङ आङो नाजादों सना माने बेखौ मोजाङै लाखिनो खुसियै लाखिनो बेनोथ' ओमफ्रायो आरो नोंखौ आङो केसखौ लाफिननायाबो बेनो जे अलंबारनि थाखै जिउआव आरो गोरोन्थि लामायाव दाथांसै मोजाङै मोजां सोलिलांनो नाजादो जिउखौ जागोन दे सान थेंक इउ स' माच आं नोंखौ एसेबां दुखु खस्थ' होबोबाय थेवब्लाबो नों आंखौ दिनै निमाहा होबाय अलंबारखौबो नों मोजाङै मोजां जोथोनै लाखिदों आरो नोंनि गोसोआ जोबोद गुवार थारैनो बेफोरखौलाय आरो माथो रायलायबाय थाबावनो ओमफ्राय सानमा थुनजुलिजों नोंजों डिभर्स जामारबाय औ जि खोनादों नों थिगखौनो खोनादों बबेहायबा नङा बबेहायबा गासैबो आंनिफ्रायनो सुरु जाजोबदों न' नोंसिनि संसाराव आंनो अर लगायना होनाय बायदि जाबाय सान जानांगौखौथ' रावबो लाखिनो हायाना जि जानांगौ माने जाखागोनानोखा बेबायदि नङाबाबो बेलेगैबाबो माबा मोनसे प्रब्लेम जाखागौमोनदां खाफालाव बेनो लिरनाय दंमोन खोमा आंना ओमफ्राय नों मा थुनजुलिखौ एसेबो बुजायनो नाजाफिनासै सान नों बिखौ लिंना लायफिनासै लाबोफिनबानोथ' जायोमोन ना लिंनोलाय थांदोंमोन नाथाय हनै बुजियैखौलाय आंबो माथो जबरदस्ति खालामहानो जेबो मानियासैनोबा आंखौसो बिराद रागा जोंनानै थाबाय आं सरि बुङा नङा गोबां बुंदोंमोनलै दाथ' नोंनि आइयाबो मेगना बेफोरबायदि प्रब्लेम जाना थाबायबालाय मानसिथ' नांगोन ना नायनो थाखाय सान खस्थ'थ' जाखासिगोन थुलिया फैफिनोबालाय मोजां जागौमोन आन्टिनि थाखाय मोनसे खोथाया मा ना जे आं एसेबां रिकुवेस्ट खालामसेयावबो बांद्राय रिकुवेस्ट खालामथाबबाय थानो बायो दे खेबसे खेबनैखौलाय आंबो माबानो हायो नाथाय गाबथाबबाय थानो आंहाबो दरखार गैयालै बेखायनो गाव जेरै सानदों बिदिनो सोलिनो होबाय आंबो बेफोरखौ माथो रायलायबाय थाबावनो ओंखाम जानानै थांदो आङो दाउखौनो सिथारहैनोसै मासे जागोन दे सान आंथ' आबाखौ जालांलाबो बुंबावदोंमोन नाथाय जालाङोनो बिहा नोंबो आरो उल्थां फाल्थां गोदाव सोराव खामानि दामावसै गथ'नि थाखायबोथ' फिउचारखौ साननांगोन ना बेखायनो बुंदों आङो नाजागोन दे आङो सान जेलाव एसेबां खस्थ' थानानै आंबो बुजि मोनबाय र' आरो मानो बिदि खालामफ्लांनायमोन आं नोंखौ आं साननानै गावखौनो गाव जि रागा जोंनो ओंखारखायो फारसेथिंजाय नोंनि बेफोरबायदि जाथायानो गासिबो आंनि थाखाय जाजोब्बायबा आंबो गावखौनो गाव निमाहा होनो हाखानाय नङा सान नोंथ' आंखौ निमाहा होबाय नाथाय आं गावखौनो गाव गाज्रि मोननानै थाबायानो थाखासिगोन दे थांनो होदो बेफोरखौ नों जेबो होनाबाबो दायो आं बुजि मोनो नों गोबां दुखु मोनखादों सान थुनजुलिजों गोजान जानानै नाथाय अब्लाबो आं थुनजुलिखौ बुजायनो ट्राइ खालामगोन र' आं आरो अलंबार फैनायानो जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय साननि जिउआव थुनजुलिनि जिउआव मालाय संसार जाखानायाव सिफायनानैसो होनाय जाबाय थ' आं जेलाव थानोनो हाखाथारलामोन जेलाव थानानैबो बुजिनो मोनबाय आं दाय मावब्लाबो बेफोरबायदि दाय मावथारलालै एसेबां खस्थ' जानो मोजां मोना लोंनो मोजां मोना थानो मोजां मोना गोजां बोथोरावबो गोजांना थैनोसैमोन आङो फारसेथिंजाय आंनि फिसालानि जिउआबो खैफोदाव गोग्लैबायसोमोन आं सिगाङावनो बुजिनाय मोनबा बेफोरबायदि जाथायानो जायामोन जानो हागौ अलंबारखौ सानमानिफ्राय थाबैनो लानानै थांसै र' नाथाय ओंखाम जालांथारनो गथ'आ बेबो हैट बेफोरबायदि हाबा साजायनाय हाबा जाफैबा मानसिफोरनि दा हाबा जानायखौ नुबोलाना गोसोआव बानलु आलौनाय बायदि आलौस्राजोबो आंखौ माने आंनि बै हाबाखौ गोसोखांबोला आरोना आंनि जाथायखौ गोसोखांबोलासो बानलु आलौजोबो आरोना आंखौनो आं माने आंनि हाबाखौ गोसोखांनानै जे आं मानो बेफोरबायदि
बेफोरबायदि साना हसिया हाबा जाफ्लाङामोन मानो बेफोरबायदि दा भुगिनांखो गासिबनिबो लाइफआथ' बिब्दि नङा देनाय मालाय मोजाङै सोलिनो हाबाथ' बयनिबो लाइफआ मोजाङानो जालाङो खायफानियासो बिदि गाज्रि जालाङो आरोना बुजिलायियाव जेरै बे साननि थाखै बे बुजियोमोनब्ला जोंनाबो बिब्दि जानाय नङामोन ना जासि जाबाय दे अब्लाबो आंहा दायो बुजिनो हाबायथ' बिनि केरेक्टारखौ माबायदि बिनि माइना साननि बायदि सानग्रा बेफोरबायदि पार्टि देब आंनो जिबनाव नांलालै दा आरो गुबुनफोरनि हाबाखौनो एसे एन्जय खालामसै आं गोसो गैयाबाबो मालायफोरनि हाबाखौनो अमा बेदर माबा माबि जानानै हगारहरनोसै दिनफोरखौ माथो खालामबावनो थुनथुलि खाफाल गाज्रि दा मालायफोरनि हाबायाव एन्जय खालामाबानो उफाय नट आरोथ' ओरैबायदि हाबा आयौ फुरा माने 70% हाबा जाजोबनाय बायदि मोनथारबाय माथो आङोलै आयौ थोस मालाय हाबा जानांगौ बोथोर नालाय जाबायब्रा दे आरो जानांगौबो बांद्राय नेबाय थानानैबो जायाना सम थानायावनो जाखानांगौबो थिग दं मोनजाबाय थाबानो जाबायलै मालायफोरनिखौनो जायाबा उफाय गैलाना थुनथुलि स्ट'रि नायो स्ट'रियावबो हाबानि पोस्ट आयौ स्टेटास नायो बेहायबो हाबानि पोस्ट फेसबुकआनो नाय वाट्सएपआनो नाय जेरावबो इन्स्टाग्रामावनो नाय गासैयावबो हाबानिल' खालै आयै जेरैबो हाबाल' हाबानि सिजन नालाय नै माथो बाजै थुनथुलि बायदिसो मोनबायलै आं बिखौ बाजै थुनथुलि बायदि नङाथ' बाजै थुनथुलियानो मारना बियो दासो सोर फैदोंबा औ बाजैसो जागोनदां आरोलाय बिसिनावलाय सोरथो फैनो नङाबा र' खेवना नायसैलां र' थांगौ बाजै दा माथो रावबो हरालै औ थांगौ र' मालादि उन्दुलांफ्लांगोनथाय आङो आयौ खयथासो जाखोथाय फनाबो ओजोंहायसो चार्ज होना बावदों आं र' मेंनायजों जाबजोंनो बिदि उन्दुफ्लांबाय खोमालै आङो उन्दुफ्लांदोंलै आं बाजै र' मालादि थांफ्लांखो नों सोर आं सोर आरे दर खेवनायाव इसिबां गोबाव बाजै नों आं थानायाव बेयाव बोरै आरे सोर बाजैखौ गलि मारु ओमफ्रायथ' आं फैदों नों खुसिसो जानांगौ What nonsense मा बुंनाय जादों बेलाय आरे बा इंलिश डायलग मारिलायदों आं बुंदों सोर नोङो बाजै आरे बाजैखौ गाबख्रावना मा जानो ओरै फैलाय लोगो नोंथांमोन दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट एपिसोडजों अब्ला नोंथांमोना नायनानै बोरै नांदों खोन्थाहरदो लोगोफोर लोगोसे लाइक कमेन्टबो खालामहर जेबो प्रब्लेम जायाबा नेक्स्ट एपिसोडजों फैसिगोन दे लोगोफोर दे होमबा थाथ'लायदो लोगो नोंथांमोन